मा खुदों ओइयो मादै मैना मोननि आबै मोना ओइयो गोजावासो दा मादै मामफिनि मादै मैनानि ओमफ्राय मिथिया बैयो मिथिला नै गुवाया मादै खुदों ओइलाय थांलुबाय ओइ नै गुवा आयौ Bondi papa फिसाजोखौ लांफैदों आरो स्कुलाव नै बेयावबो गासै जेरावबो मोख्रा थाफैलाबायो बिसिनिजों जेरै नायो जेथिंबो मोख्रा ओमफ्राय अबेखौ मादै मैना मादै मामफिनि नुबाय थायो अबेया ए ओमफ्राय सोरनि दं बिथिंलाय ओमफ्राय ए ओमफ्राय बै मादै मामफिमोननि ए ओमफ्राय मादै मैना मोनालाय ए